खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 17 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ निखावरि फोजोबस्रांनो थाखाय हादर गेजेरारि सान एबा इन्टारनेशनल डे फर द इराडिकेशन पभार्टी महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 17 अक्ट'बराव फालिनाय जायो। बे साना 20 नभेम्बर 1989 इं मायथाइयाव गथ'फोरनि मोनथायनि सायाव जथुमा UNCRC खौ नाजावनायखौ दिन्थियो। दिनैनि सानावनो नेशनेल मालिगान डे, नेशनेल पास्टा डे, ब्लेक पएट्री डे आरो चाइल्ड पभार्टी डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।